बोथोरावलाय माथो थान्दा जाहांबायब्रा साहाखौनो लोंनांसिगोन देला साहा फुदुंलाय एसे गुसु मोनदोंलै साहाखौनो लोंसै साहा फुदुंनो खामानि मावनायखौ नुदोंना नुवाखै नोंलाय साहा फुदुंनो साहा कापसेखौनो फुदुंना लोंनो हालायि साहा फुदुंनो सिन साबादा बहा बायनानै होफैदों नोङो बायनानै होफैदों हा गैयाबालाय गैया बेखौनो गोरा गोरा होनलायनांगौ नामा हा गैयाबालाय गैया फुदुंनांलाब्रा मानो बुङा जानो मानो बुङा बोरो नोंनि गोदो सना रुपा होनलायनानै आलो आलो संसार जाहोगोन होननायालाय मा जाखो दाना हा बे थांखांनाय खोथाफोरखौ रायखांलायबावनांगौ नामाब्रा मानो रायखाङा जानो बोरो नोंनि बिल्डिं लुनानै होग्राया आरो बोरो नोंलायनो स्कर्पिय' बलेर' बायना होगोनलायनो माथो नोंनो साइकेल बोरायानो गैजायालाय आरो बे सना रुपायाथ' गोजाननि खोथाबावसो माथो पेकेट पेकेट बुंबाय थादोंब्रा बेरे फुजालाय निउस चेनेल बायदिलाय नोंनि नोमानिफ्रायबो आथिमंगल लासार मुलिजोंसो खुंदोंलै नोंखौ लानानै लस जाबाय आङो सोरबा साख्रिफोरखौ लानायबा दाहालागै खामाय जाहागौ खोमा बेखार नोंखौ लानानै बुंनायखौ लाजि मोनदों गोदो आंखौ नायनो फैबा हौवा लोगोखौ सिख्रा खुख्रि लालायनानै होसो हरनाया आरो मोनायाव एन्जर जावलायनानै आंखौ हाबा खालामनाया दा आरो आंखौ लानानै लस जादोंसो नोङो थांखांनाय खोथाफोरखौ मा रायखांनो मोजां मोनबाय थायो नोंलाय बे थांखांनाय खोथाफोरखौ मा रायखांबाय थायो हा गोदोनिया गोदोनि थांबाय हागार जाबाय सेंग्रा समावलाय थैया गरम जायो नालाय माला सिखा खुख्रि लाना सिगिहरनाय आंलाय माला एन्जर जावनानै लायनाय गोसोआवनो गैलायलांला आङो जेबो नोंनि थै गरमा खामानि दामानि जेरावथ' उदाया जानानै उन्दुनायल' हिनजाव होनबाथाय माथा गरम खालामनायल' हिनजाव लामारनाङा होननाय नोंमारगौ मानसिफोरा दा गोसथोलायनाय समावल' सना बेबि माबा माबि होनलायो दावराव जाबा आखाइ हालायो जै दिनखालि हाबा जाबाय बिसिनि आथिं सिङाव थानानै जानांगौ उल्था उल्थाबो बुंनो हायाब्रा बुनोबो हाया बाल ओंखाम ओंख्रिया बिसोरनो सङो बुनांगौबा रायनांगौबा फुरादों होना फुथारजानोबो हागौ मालाबा गथबो गैया हिनजावफोरखौ बेखायनो रायद्रायजायाबो आरो बुद्रायजायाबो No, बे मैगं आंहा मोनसे थांनो आंहा मैगं हानांगौ नोंमारगौ मानसिफोर बुंनाया हायोब्ला माहाजोनफोरनि फिसाखौनो लाखानांगौ होननाया आरो साख्रिया हिनजावफोर लानांगौ होननाया दा आंनि हिनजावा साख्रि मावनायमोनबा माहाजोननि फिसामोनबा रुवाथि लानो हागौमोन आङो अनथाब